दिनैनि बे गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे अनलाइन शपिं एपनि सायाव। बे एपनि मुङानो जाहैबाय स्नेपमिल एप। जोङो बेनि मुलाम्फाखौ नायगोन। जों बे एपखौ बाहायनानै मा मा मुलाम्फा खालामनो हायो। जोङो बे एपखौ मोनसे शपिं खालामग्रा हिसाबै बाहायनो हायो। बे एपआव जों मालखौ EMI आव बायनो हायो। EMI जेरै गारिखौ जोङो EMI आव बायो, बेबायदि फिसा गेदेर गासैखौबो जोङो बे एपनि गेजेराव बायनो हागोन। नोंथाङा Amazon, Flipkart बाहायोबाबो बेनिफ्राय नोंथाङा बे एपआव EMI आव मालखौ बायफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा फिसा लिमिटनिफ्राय 2 लाखहालागै मोननो हागोन लिमिटखौ माल बायनो थाखाय। जों दानिया बेयाव बोरै EMI आव माल बायो जों बेखौ नायदिनि फै। जोङो मोनसे माल बायनो थाखाय जोङो नैबेयाव नुदों स्पर्ट साइकेल। जों बेखौ बायनानै नायदिनि। नैयाव नुदों स्पर्ट साइकेल। जोङो बेखौ थुबाय मोनसेखौ, गिबिनिखौ। बे साइकेलनि दामा 5399 रां। जों बेखौ खेबसे लागैनो बायनो हाया, होमबा जोङो बेखौ EMI आव लागोन। नैयाव नुदों चइस ए डाउन पेमेन्ट। जों बेयाव मोनथाम जों बेयाव डाउन पेमेन्ट होग्रोनांगोन। नोङो बेसे होग्रोगोन बेयाव अपसन होदों। बेयाव 810 थाखा आरो बेयाव 1619 थाखा आरो बेयाव 299। नोंथाङा माखौ होग्रोगोन? जेसेनो बुरजा होयो एसेनो खमाव गोलैयो। आङो दा 810 थाखाखौ होगोन। 9 मान्थनि थाखाय लागोन। नैबेयाव मासाव 623 थांगोन 9 मान्थआव। नैबेयाव जोङो थुगोन बाय 9 मान्थ। नैबेयाव एड्रेस थागोन। एड्रेसखौ सिलेक्ट खालामनानै नेक्स्टआव थुनांगोन। दानिया बेयाव सिलेक्ट बेंकआव नोंनि बेंकनि नामखौ थुनांगोन। एकाउन्ट नाम्बार, बेयाव नेम हल्डार, बेंकनि एकाउन्ट हल्डारनि नेम आरो बेयाव IFSC होनानै बे सेभिंआव थुनानै नेक्स्ट होनांगोन। आरो बेनिफ्राय नोंथाङा 810 थाखाखौ पेटिएमजों पे खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे साइकेलखौ मोननो हागोन। आरो नोंथांनि एकाउन्टआव मोनसे EMI जानानै थागोन 9 मान्थनि थाखाय। नोंथांनिफ्राय अट'मेटिक 623 रां दानलांबाय थागोन। जोङो दानिया माल बायनाय आयदाखौ रोंबाय। जों दानिया आरो गुबुन मोनसे लाब फायदाखौ नायबावनोसै। नैबेयाव थांनांगोन। नैबेयाव फ्लिपकार्ट, Amazon, मिन्ट्रा नुदों। नैबेयाव थुनानै नोंथाङा जुदि Amazonआव मोनसे माल फसायोब्ला बेनिफ्राय मोनसे मालनिफ्राय कपि खालामना लाबोनांगोन प्रडाक्टनि लिंकखौ। आरो नैबेयाव पेस्ट खालामना होबानो नोंथाङा बे मालखौ बेयावबो बायनो हागोन EMI आव। आं दा गिबियाव 17,734 बेखिनि लिमिट मोनदों। बेयो बारायबाय थागोन। नोंथाङा गिबियाव बेखिनि लिमिटखौनो मोनगोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना बे एपखौ जुदि मोजां मोनोबा बाहायनो हागोन। जोबोद हेल्पफुल एप। दिनैनि भिडिअ'आ बेखिनिमोन। भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो। आरो बेबायदिनो गोदान आपडेट मिथिनो थाखाय अननानै भिडिअ'खौ साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ।